सिगांथारावनो आंनि चेनेलखौ मोजां मोननाय नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जादों जाहैबाय दा जिथुनाखि नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दंखायो, बेनो जादों जाहैबाय तामिलनाडुआव जानाय जाथाय। दा बे जाथायनि सायाव गोबांथारानो बुंदों जाहैबाय रियेल आरो खायफा बुंदों जाहैबाय नङा फेक। दा आङो बिनि सायावनो भिडिअ लाबोगोन, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा माथिं नायलां, होमब्लानो बुजिलांगोन। दा बेबायदिनो आंबो खबर लाहरदों तामिलनाडुआव थानाय माखासे मानसिफोरनि गेजेराव। दा बिसोरो बुंदों खायफा जोंनिथिंजाय जेबो जायाखै आरो खायफा बुंहरदों जाहैबाय जों ओरैबायदि गिनाय मोन्दों, मानो होनना बुङोब्ला जों माबा मोनसे खरसफोर लायनो थाङोब्ला बिथांमोना जोंखौहाय ओरैबायदि नायहाबो। दा बिथांमोना नायहाबजानायखौ लानानै एसे गिदों, माखासे गुलाय गुजाय जानाय हिसाबै दा बेफोरबायदि खोन्थाहरनाय जायो। दा गोबांजोंनो आंबो खबर लाहरदों। आङो बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेराव आं होनाय जायाखै। मोजाङै मोजां बिथांमोना दंलायो जोंनि बर'फोरनि गेजेराव बा जोंनि आसामाव थानायनि माखासे मानसिफोरनि गेजेराव आं इसेबां अयथासारखौ नुवाखै। आं ओरैबायदि गोजोननायखौ मोन्दों। दा बिनि सायावनो आङो नोंथांमोननोहाय एसे बुजिहोनो नाजादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो बेजों लोगोसे मोनसे साबधान, जोंनि माखासे इउटुबारफोरा बेबायदिनो इउटुबारफोर नङाब्लाबो खायफा स्टेटासाव होनानै लायो बे दांख्लाब सुख्लाबफोरखौहाय। दा बेबायदिनो तामिलनाडुनि पुलिस प्रसासननिफ्राय बेखौहाय माने एकदमबारे स्ट्रिक्ट लादों होननानैहाय खोनादों। दा नोंथांमोना बेफोरबायदिखौ होलाबायनानै दाला आरोखि। नोंथाङा जुदि बिनि बागै रियेलखौ नोङो मिथिखायाब्ला बा नोङो रियेलखौनो जुदि बिनि सायाव जेबो एप्रुभ गैखायाब्ला नों बे स्टेटासफ्राव होनानै लायैआनो मोजां, नङाब्ला नोंथांमोना दालि मोनजाहैनोबो हागौ आरोखि। दा बेनिखायनो आङो साबधान बानिबो हरनाय जाहैबाय। दा आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंबावगोन जाहैबाय जिथुनाखि बिटिसिआव थाहैनायफ्रा गावखौनो स्ट्रं जानानै था सब समाय। दावराव जाब्लाबो जायाब्लाबो नोंथांमोना दे बिटिसिआव दंहैयो, नोङो बेखौहाय गावनो बुजिनानै लाग्रो। जोंनि बेयाव थानाय बायदि नङा। दा एक्सुवेलि लोंला जाला रावजोंबो खोथा हेबला हेबलि दाख्लाम, अनजानायनि खामानिखौ मावनानै ला। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांनि मोखाङाव माबा मोनसे गिथावना जादोंब्ला एबा माबा मोनसे खैफोदा नोंनि सायाव फैदोंब्ला नोंथांमोना निस्सय तामिलनाडुनि पुलिसनो कन्टेक्ट खालामनानैहाय खबर हरनो हागोन। बिथांमोना सेफटि होगोन नोंथांमोननि थाखाय। आरो बेजों लोगोसे जोंनि चेन्नाइ बड' वेलफेयार एस'सिएशननि साखाथियावबो नोंथांमोना कल खालामनानैहाय खबर लाहरनो हागोन। दा नोंथांमोननो आङो गाहायाव नाम्बारखौ होना होदों, नोंथांमोना नायनानै खबर हरनो हागोन। आरो बेजों लोगोसे चेन्नाइ बड' वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरिजों जोंना ब्रादार देरहासार इसिलारिया कल खालामनानै रायज्लायहरदों। नोंथांमोना खोनासंफालां, बिथांमोना मा बुंहरदों, अब्लानो नोंथांमोना निस्सय बुजिगोन। अब्ला फैदो लोगोफोर, बिथांमोना मा बुंहरदों खोनासंनानै लादिनि। गिनांगौ जेबो गैया। दा फिजिकेलि माबा गावहा जुदि जेबो प्रब्लेम मोनाखैब्ला थानो हायो। जुदि नोंखौ सोरबा बुबाय बायदों बा नोंनि लोगोखौ सोरखौबा दानथारदोंब्ला बेफोरबायदिब्ला नोंसोर थाङोब्ला थांनो हागोन। जायखिया ओरैनो जेबो मालाय बांसावनाय भिडिअफोरखौ लानानै गिनांगौ गैया। आरो दाख्लै फ्राइडेनिफ्राय पुलिसा बेखौ जाय फेक निउस होनानै बिदि फोसावबाय थादों नालाय, बेफोरखौ माने फ्राइडेनिफ्राय पुलिसा सं दानदों आरो बे मानसिखौ हमनो स्पेसियेलि बिसोर टिम दानानै होदों। जेन'बा बै भिडिअफोरखौ भाइरेल खालाम हरग्राफोरखौ ने? एक्चुअली बे भिडिअफोरा बांसिना फ्राय फुरानासो जागोन ने? औ पुरानासो। ओमफ्राय जानाया बे थै बोहैलायना जे हायाव उन्दुना थानाय नुवाखै? ओमफ्राय बे खर'आव आखाइ होलायनानै बे थैखौ लाबथानाय जिजों बेसो मेन बेल'। ओमफ्राय जेबो जायाखै, गुबुन जेबो जायाखै। बेबा त्रिपुराव जानायनि ने? औ बे एक्जेक्ट त्रिपुरनिनो बेयो। ओमफ्राय गुबुन दस्रा जेबो जायाखै दासिम, जेबो इदि गैया इनफरमेसन। आरो सोरबाफोर दा बेबो जोंनि बर' मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायो, माने पुलिसनि माबायाव दा गोग्लै नोजोराव बिदि भिडिअ शेयार खालामनायखौ आरो माबानायफोरखौ सोरनावबा मबाइलफोराव दङब्ला फेसबुकफोराव आपलड खालामदोंबा इउटुबफोराव बेफोरखौ डिलाइट खालामनानै दोननाया मोजां आरो। मानोना बिनि सायाव पुलिसा गोख्रों सं दानगोन होननानै माबा बुंदों। गिनांगौ गैया। आरो मोनसे खावलायनाय, सोरबाफोर बिदि दा हाखु दाखु गिनानै न' फारसे बासजों थांगोन, ट्रेनजों थांगोन, टिकेट गैया माबा गैया, बिदियाव नै कर'नानि टाइमाव जोंनि गोबां बर' मानसिफोरा आलाय सिलाय जादों। बेफोरबायदि जाहाथे डिसिसनखौ दा लाथो। जायोब्ला जोंबोथ' गथ' गथाय दङ, जोंहाबो बिसि फिसाय दङ, जोंहाबो बिमा बिफा दं, न'खर दं, जोंबो थांगौमोन। बिदि जोंथ' बेयाव उन सिगां बडिगार्ड लाना बेरायाखै, जोंबो थांगौमोन प्रब्लेमा जुदि सैथोमोनब्ला।
जों हानाय माने जोंबो कन्ट्रल खालामनो बा रायज्लायनानै मा प्रब्लेम बेफोरखौ समाधान खालामनायनि राहा लादों। बिदि प्रब्लेम जेबो गैया आरो बिदि बासफोरजों थांनानै बा जेराव मेरावनो आलाय सिलाय जानायखौ जों लुबैयाखै। मैया दाख्लैसो खबर मोनसे मोनफैदों त्रिपुर साइडनिनो बिसोरो केरेलायाव तामिलनाडुनि बासखौ लाङा होननानै केरेलानि बास बुकिं खालामदोंमोन बिसोरो। ओमफ्राय खायसे ओरैनो फैसा बिसोरो एडभान्स हरग्रोबायनो गारि बुकिं खालामनायाव। ओमफ्राय गारि बुकिं खालामनायाव बिसोरो मा जाबाय फैसाखौ मोनहैखांनायनि उनाव हाबाखै होनना बुंदों। हाबाखै होनना बुंबाय ओमफ्राय आरो दा फनखौनो सुइच अफ खालामना दोनबायना। ओंखायनो सानै हयै एसे खामानिखौ जोंनि बर' मानसिफोरा मावब्ला मोजां, आलाय सिलाय जानो नाङा। ट्रेनफोराव बिदि थांनानै सोरनिबा वेटिं लिस्टफोराव थांनानै बेग गोमानाय, मबाइल गोमानाय, फैसा गोमानाय बेफोरबायदि जाहाथे दाजाथों, जों बेखौनो गौतमनि जाना खावलायो। दा नोंथांमोनानो खोनाखाबाय मा बुंहरदों। आंबो दाख्लै बावैसो चेन्नाइ बड' वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरिनो कल खालामदोंमोन। दा बिथांमोना बुंहरदों जाहैबाय माबा मोनसे जाथाया जुदि मोखाङाव जामारोब्ला बिनि रियेल इनफरमेसनखौ लानानै जोंनोहाय इउटुब खालामनो एबा ससियेल मिडियायाव होनो थाखायहाय बिथांमोना हरगोन होननानै बुंहरदों। दा बुहुत मोजांनि बाथ्रा, आसा खालामदों नोंथांमोना बेबायदिनो जेसेबांनाखि जोंनि बर' मानसिफोर थांनानै दंहैयो बिसोरखौ हेफाजाब होगोन आरो हेफाजाब होलांबाय थागोन। दा जोंबो बेखौहाय आसा आरो मिजिं थिहरो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम नांदों कमेन्ट खालामनो हागोन, शेयार खालामनो हागोन आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय।